गवालपारा बड'फा एमइ स्कुलाव गासै मोननै मिडियाम दङ। मोनसे बर' मिडियाम आरो मोनसेया जाबाय असमिया मिडियाम। आरो बे नेपालपारा बड'फा एमइ स्कुला जोंनि गोग्लैसोनाय माखासे बे ओनसोलनि जायफोर आइ आफा रायजो राजाफोर दङ, गरिब गुन्द्रा, जायफ्रा हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा, बिसोरनि बिथांमोननि न'खरनि गथ' गथायफ्रा बे एमइ स्कुलावनो गोदोनिफ्राय फरायबोदों, दासिमबो फरायगासिनो दं। आरो बेनिफ्राय जायफ्रा बे एमइ स्कुलाव फरायनानै पास जाबाय, बिसोरनो गोजान गोजान माखासे हाइ स्कुल, कलेजफ्राव फरायनानै दिनै बे ओनसोलाव गोबां माखासे मोजां मोजां फरायसाफोर ओंखारलांबाय। खिन्थु दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय, बे एमइ स्कुलनि जे न'नि अबस्था, बे माने बिराद गाज्रि, जोबोद दुखुनांथाव। दासिम बेवहाय आङो आंनि बेवहाय नायदिंफैनायनि गेजेराव बयनिख्रुइबो गाज्रिसिन अबस्थानि मोनसे एमइ स्कुल हिसाबै बिथांमोननि न'खौनो आं नुदों। आरो बेवहाय खिन्थु मोनसे खोथाखौ जोंनि स्कुलनि हेडमास्टार बिथाङा बुंदों जे 2017-18 फाइनान्सियेल इयाराव गासै 4,80,000नि माबा मा होनो एमएसडिपि फान्डआव मोनसे बिथांमोनहा बिल्डिं न', क्लासरुम लुनायनि नामाव मोन्दोंमोन। बेनि गेजेराव 2,40,000 थाखाखौ जाय थिखादारा मावदोंमोन, बिथाङा मोनबाय होनना बुंदों। आरो 2,40,000 थाखाजों दिनै बेखिनि माखासे न'खौ, बे आद्रा थानाय न'खौ बिथाङा लुना गालांबाय। आरो माखासे 2,40,000 थाखा जे मोनबावनांगौ, बेखौ मोनैनि थाखाय बे न'खौ लुग्रा थिखादारा दासिम लुनानै कमप्लिट खालामनानै होयैयाव जोंनि फरायसाफ्रा बेवहाय क्लास लानायनि बेलायाव जोबोद खस्थ' मोनगासिनो दं बिल्डिंनि आंखाल जानायाव। आरो फोरोंगिरिफ्रा दिनै आंखौ बिथांमोनहा खावलायदों जे थाबैनो जाहाथे सरखारनिफ्राय बे फान्डखौ गासैखौबो रिलिज खालामनानै बिल्डिं लुफुंनायाव जाहाथे सरकारा मदद खालामो। बेनि थाखाय सरकारजों सावरायनो थाखाय बिथांमोनहा आंखौ खावलायदों। आङो बेनिफ्राय थांफिननानै थाबैनो जोंनि क'क्राझार जिल्लानि डिसिआ जिहेथु एमएसडिपि फान्ड इउटिलाइस खालामनायनि अथरिटि, गथिखे आङो बिथांजों रायलायगोन आरो बिथांनिफ्राय गासैबो मा खार'नाव दासिम बे फान्डआ रिलिज जानाय जायाखै, फान्डखौ मानो आद्रा खालामनाय जादों, एफा बोसोर थांनायनि उनावबो स्कुल न'आ मानो दासिमबो आबुङै लुफुंजानाय जायाखै, बेनि गासैबो जाहोनफोरखौ आङो बिथांनिफ्राय खोनासंनानै लागोन। आरो बिथांनि फारसेनिफ्राय थाबैनो बे स्कुलखौ लुफुंनायाव जेसेबांखिनि थाखा आद्रा दङ रिलिज खालामनांगौ, बे रिलिज खालामनाय थाखाया जुदि बिथांनि आखायाव दंफैयोबा थाबैनो रिलिज खालामनानै जाहाथे होयो, आं बेखौबो खावलायगोन। आरो बेनि उनाव जुदि बिथांनि आखायाव गैयाबा बेखौ आसाम गभर्नमेन्टनि जोंहा दा माइनरिटि डेभेलपमेन्ट जिथु मोनसे डिपार्टमेन्ट दङ, बे डिपार्टमेन्टनि मन्त्रि मानगोनां चन्द्रमहन पाटवारि बिथां, आं बिथांजों रायलायनानै बे फरायसालि लुफुंनायनि आद्रा थानाय रां, बेखौ सरकारनिफ्राय दिहुनना हरनायाव माने मा खार'नाव दासिमबो बिथांमोनहा मावफुंनो हानाय जायाखै, मानो आद्रा दङ, बे जिनिसखौ आं बिथांनिफ्राय सोंनानै लागोन आरो बिथांखौ थाबैनो थाखाखौ रिलिज खालामहरनो थाखाय आं खावलायगोन। आरो बिनि उनाव आङो बे माने नेपालपारा बड'फा एमइ स्कुलनि नामाव निजा बबियाखै आंनि बबेबा मोनसे फान्डनिफ्राय आं सिगांनिफ्रायनो खोथा होबोदों, बे स्कुलाव माबा मोनसे आंनिफ्राय बिल्डिं लुनायनि नामावनो होन बा बाउन्डारि वाल लुनायनि नामावनो होन, आं जिखुनु मोनसे आंनि बिथिंनिफ्राय बाव सेंसन होनायनि बाथ्राखौ सिगांनिफ्राय बुंबोदों। आरो बेखौ आङो दा दिनै फैनानै आरोबाव बांसिनै एखेबारे अनुभब खालामदों। बेखायनो आङो थाबैनो बेनि बे स्कुलनि जे माखासे आंखालफोर, बेखौ आबुं खालामना होनो थाखाय माखासे राहा लामाखौ लासिगोन। माखासे बर' मिडियाम फरायसालिफोरा थैलांनो हमदों सार, बेनि सायावहाय सारा मा फोरमायगोन? बर' मिडियाम थैलांनो हमनायनि गोबां खारनफोर दङ। एक नम्बर खार'ना जाबाय, जोंनि बर' मिडियाम फरायसालिफ्रा बर'फोर जेराव दङ, बेफोर बिथरुवा ओनसोलफ्राव, गामि सिं सिं ओनसोलफ्राव दङ। जोंनि गोबां जोंनि बिदा फंबायफ्रा जेराव जेराव फरायसालि गैयामोन, बेफोर फरायसालि बेफोर जायगाफ्राव गाव गावनो रायजो राजाफोरनि मददजों फरायसालि गायसननानै बेफोर जायगायाव जोंनि फिसा फिसौ, गथ' गथाय, फंबाय बिनानावफोरखौ फोरोंबोदों, सिक्खा होबोदों। आरो बेनिफ्राय गोबां जोंनि बर' फरायसाफ्रा प्राइभेट जे माने जेखौ होनो भेन्सार स्कुल, बे भेन्सार स्कुलाव फरायनानै गुबुन गुबुन फरायसालिफ्राव फरायहैनाय, गिदिर गिदिर मानसि जानाय, बिनि गोबां जाहोनफोर, माने मा होनो उदाहरनफोर दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जाबाय जे फरायसालिखौ गायसननो पारमिसन होनायनि उनाव बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायाव आसाम गभर्नमेन्टआ जेरैबायदि माखासे गाफिलिथि खालामो, बिथांमोनहा जे मोनसे गोहैलो खालामो, प्रभिन्सियेलाइज खालामालासे भेन्सार हिसाबैनो गारसोनानै दोनबाय थानायनि बेलायाव दिनै जोंनि गोबां जायफोर गायसनगिबि फोरोंगिरिफोर, बिथांमोनहा साख्रि जायालासेनो रिटायारमेन्टआव, भेन्सारावनो रिटायारमेन्टआव थांनो गोनां जानाय, बेबायदि गोबां माखासे उदाहरनफोर दङ। आरो बेबायदि भेन्सार स्कुलाव दिनैहाय फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरखौ जेसेबां गोसो मोदोम जिउ होनानै फोरोंनांगौ, बेबायदि गोसोनि बोलो गैयैयाव। बेफोर फरायसालिफ्राव बिमा बिफाफ्रा मालाबा मालाबा फोरोंनायनि फारसे बिथांमोनहा गोसो बायनानै गुबुन गुबुन गोजान गोजान जायगायावहाय बे स्कुलखौ नागारनानै फोरोंहैनाय, बर्डिङाव दोननाय, हस्टेलाव दोननाय, प्राइभेट स्कुलाव हगारनाय बेफोरबायदि जादों। आरो बे खार'नावनो दिनैहाय जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा लासै लासैहाय लोरबां जाबोदों। फारसेथिं दा जायगा जायगा खाथि खालायावनो गोबां माखासे जोंनि प्राइभेट इनस्टिटिउसनफोर अनेक जाबाय। बा दिनै इउएन एकाडेमि दं, लाइमोन सोरां दं, बबेबा बबेबा जायगायाव अनेक बेबायदि माखासे बर' मिडियामनिनो प्राइभेट स्कुलफोर गायसनबाय। खाथि खालायाव गोबां माखासे मिसन इंलिस मिडियाम स्कुलफोर जाबाय आरो प्राइभेटलि माखासे इंलिस मिडियाम स्कुलफोर जाबाय बिथरुवा बिथरुवा ओनसोलावनो। बेफोरबायदि खार'नावबो गाव गावनि गथ' गथायफोरखौ एखेबारे गोरों गोरा मोजांसिन खालामनांगौआव, आथिखालनि बे बादायनायनि जुगाव जाफुंसार साफा साफा फरायसा जानांगौनि थाखाय भबिसत जिबना जाहाथे गोग्गो आरो गोख्रों जायो, बेखौ नोजोर होनानै गारजेनफ्रा, बिमा बिफाफ्रा बेफोर प्राइभेट इनस्टिटिउसनफ्राव फोरोंहैनायनि खार'नावबो जोंनि फरायसालिफोरनि अबस्थाया साथ्र' साथ्रि गैयै जालांनाया बेफ्राव जादों। आरो बेनि थाखाय दिनै गभर्नमेन्टआबो जिहेथु एलाउ खालामदों, माने massive privatization of educational institution, बेखौ जिहेथु एलाउ खालामदों, बे हिसाबै दिनै जोङो खुनु प्राइभेट इनस्टिटिउसन बा स्कुलफोर खुलिनायखौ रावखौबो होबथानोबो हाया, बाधा होनोबो हाया। बे खार'नावनो दिनै बयबो कम्पिटिसनाव ओंखारलांबाय आरो बे कम्पिटिसननि माने माबा हिसाबैनो मोनसे लामा लानाय हिसाबै जोंनि सरकारि स्कुलफोरखौ नागारनानै प्राइभेट फरायसालिफ्राव थांनाया बेयाव जादों। आरो मोनसे खोथाखौ दिनै आं खावलायगोन, जोंहा बिटिआर सुक्ति खालामनानै फैग्रा जेबो दैदेनगिरि बिथांमोनहा बुंबाय थादों 6.3, 6.3। बेनि गेजेरजों जेसेबां माने भेन्सार फरायसालिफोर दङ, बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे एकर्डआव दफा दं होननानै बुंदों। खिन्थु दिनै 3 बोसोर खावसे जानानै बाग्लायनानै थांनायनि उनावबो बे दफाखौ आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै मानो मावफुंहोनो हानाय जायाखै? गोबां जोंनि गेजेराव बेवहाय हाजार हाजार LP school, ME school, high school, कलेजफोर दङ भेन्सार जानानै, जायफ्रा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि माखासे क्राइटेरियाफोर अलरेडि फुलफिल खालामबाय। आरो आंथ' बुंनो सानो, एकर्डनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे कमिटमेन्ट, बेवहाय खुनु क्राइटेरिया बा कन्डिसननि फुलफिल खालामनांगौनि दरखार गैया। बेखौ एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ। जेसेबां भेन्सार स्कुलफोर दङ, जेसेबां भेन्सार कलेजफोर दङ, प्रभिन्सियेलाइज जानांगौ। खिन्थु दासिम रहस्यजनक भाबै दा जोंनि दानि बिटिसि खुंगिरि बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै बिथांमोनहा गावसोर खालामनाय एकर्डनि बे दफाखौ मावफुंहोनो हायियासो माने मा खारन थानो हागौ, बे मोनसे साननो गोनां जादों। हय, बिथांमोनहा राजनितिक भाबै जेरैबायदि पदखेबखौ लानांगौ, बेखौ लानो हायिनि खार'नावबो जाबाय। नङाबा आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि बुंनायखौ दिनै खोनासङाखै बा आसाम गभर्नमेन्टखौ जेरैबायदि नारसिननानै खोनासंहोनांगौ, बेबायदि नारसिननायनि गोहोआ हयथ' बिथांमोननि गेजेराव दिनै गैयाबो जानो हागौ। आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायनि फारसे जेखिनि माखासे बिथांमोनहा दायथ' कर्तव्य दङ, बेखौ सथिक भाबै फालन खालामैनि गेजेराव बेबो मोनसे जाबाय नामा होननानै मोनसे सन्देह खालामनो गोनां जादों। दा गतिके आं बिथांमोनखौ खावलायगोन जे एकर्डनि जुदि दफाब्ला बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय थाबैनो आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्टखौ बायध' खालामनो बिथांमोनहा राजनैतिक भाबै, सरकारि भाबै पदखेबखौ लानाया मोजां। अब्ला बेनि गेजेरजों हयथ' गोबां जोंनि बर' मिडियाम फरायसालिफ्रा बा प्राइभेट माने भेन्सार हिसाबै जायफोर दङ, बेफोर प्रभिन्सियेलाइज खालामनायनि हयथ' खाबुआ फैगोन। नङाबा बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामा बे, होमब्ला जों बेखौ बुंनांगोन जे मेजर भायलेसन अफ माने बिटिआर एकर्ड, बे हयथ' जागोन। आं दस्रा दस्रि क्लजफोरखौ बुंनो थाङा, खिन्थु जोंनि स्कुल आरो फरायसा, फोरोंगिरि बिथांमोननि गासैखौबो नोजोर होजोबनानै बे क्लजखौ, 6.3 क्लजखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामो, बेनि थाखाय जाहाथे बिथांमोनहा दायथ' लायो। आं स्पेसिफिक भाबै बे पार्टिकुलार बे क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव आग भाग लाजानो लुबैनानै बिथांमोनखौ खावलायदों।